हादरनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जाब्रबथायजों दुखु मोननाय सोद्रोमाफोराबो बेसेन होनालासे फाहामथाय लानो हागोन। लामा जाब्रबथायफोराव दुखु मोननाय सोद्रोमाफोराबो लानो हागोन बेसेन होनालासे देहा फाहामथाय। थाबैनो जागोन बे राहाया। लामा बिफाना थांखि लादों लामा जाब्रबथायाव दुखु मोननायफोरखौ बेसेन होनालासे देहा फाहामथाय होनो। गोजौ बिजिरसालिया बिथोन होदों बे थांखिखौ लानो। 3-4 दाननि गेजेरावनो मोननो हागोन बे सुबिदाखौ। फिन फोरमायबावदि हादरनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जाब्रबथायजों दुखु मोननाय सोद्रोमाफोराबो बेसेन होनालासे फाहामथाय लानो हागोन। लामा जाब्रबथायफोराव दुखु मोननाय सोद्रोमाफोराबो लानो हागोन बेसेन होनालासे देहा फाहामथाय। थाबैनो जागोन बे राहाया। लामा बिफाना थांखि लादों लामा जाब्रबथायाव दुखु मोननायफोरखौ बेसेन होनालासे देहा फाहामथाय होनो। गोजौ बिजिरसालिया बिथोन होदों बे थांखिखौ लानो। 3-4 दाननि गेजेरावनो मोननो हागोन बे सुबिदाखौ। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।